बे बेलायाव आं मोनसे बे बिथांनि नामखौथ' आं पार्टिकुलारलि मिथिला बेखौ इन्डिभिजुवेलि मिथिया खिन्थु आं निउसनि चेनेलजों मोननैसो नुदां सानै गुबुन गुबुन सुबुंनि नुदां मोननैबो बेंगलि फेडारेसनानो जानो हागौ मोनसेया बुंदों आं मोनसेखौ नुदों दा समाव मानो आसामखौ सोखावनो नागिरदों आसामखौ उन्नतिस खालामनांगौ होनदों आरो लोगोसे दा बड'लेण्ड बिनायनि जेबो जुक्ति गैला होनना बुंदों आच्चा आं बिथांखौ मोनसे बुस्थुखौसो फोरमायनो लुगैदों बिथाङा मोनसे बे आसाम सोरजियैनि सिगांनो आसामखौ ब्रिटिश इन्डिया जेब्ला गारलाङो जोंनाव थख' नाम होनायनि सिगांनो बिथाङा साननांगौ जे बे रायजोआव सोर दंजेनोमोन बेयाव सोर फार्स्ट थागिबि महरै अबे माबाया ट्राइबा बा अबे कमिउनिटि बा अबे हारि माहारिया बेयाव संसार बा रायजो जाबोदोंमोन बिथाङा बेखौ फार्स्टआव एसे फरायग्रोना लाथों बिनि उनावहाय बेफोरबायदि शब्दखौ बुंथों आरो जों बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै बिथांनिसिम जों मोनसे सोंखारिनो गोसो जादों बा बेखौ कन्डेम खालामदों बिथाङा जों बड'लेण्ड बिनाय बियै जोंनि नांगौखिनि जि आयेन बा जोंनि जि डेम'क्रेटिक राइट बिनाय बेयाव बिथांमोनहा जेबो बुंनायनि जेबो मोन्थाय गैया बिथांमोना जाहैबाय बिस्रा मोनसे स्टेट गोनां जाथिखा बिस्रा वेस्ट बेंगलानो दं बिथाङा आरो जोंनि जायगायाव थानानै जोंनि नैबे थागिबि बर' फिसाफोरखौसो बड'लेण्ड बिनायाव हेंथायो बेलाय सोर बेलाय बेथ' खुनु बिदिनो जानो हाया आरो बर' माहारि आरो फरायसा आफादा बे बड'फा जि बुंलांनाय जि माबा डिभाइड 50-50 आरो स्ल'गानखौ जों अराय सम लांबाय थागोन लोगोसे जों सेपारेट स्टेट मोनाबा बर' माहारि आरो फरायसा आफादा डेम'क्रेटिक भाबै बा गणतन्त्रिक भाबै बे आन्दलनखौ जोङो जागायबायानो थाग्रोदोंमोन आरो नै जागायजेनसैयानो थांनाय बोसोरफोरनिफ्राय जों किसुमान ससियेल खामानिफ्राव एक्टिभिटिसफ्राव एसे मुखुबमोन सम आरो थासारिखौ नायनानैबो आन्दलनखौ खालामनांगौ जायो मानो होनबा जों फरायसा आफाद दा जों आन्दलनखौ जागायफिननोसै ओंखायनो सोरबा बेंगलि फेडारेसनानो होन गुबुन आफादफोरानो बुं बेवहाय सोरबा बर' माहारियारि फरायसानि बा बर' हारिनि जि बड'लेण्ड बिनाय आलादा रायजो बिनायखौ जेबो होबथानो हाया आरो जोंनियाव जेबो देहाबो नाङा जों जोंनि मोन्थायखौ जों जेब्लासिम बड'लेण्डआ एक्सट्रा बा सेपारेट स्टेट जाया जों बेखौ दाबिबायानो थागोन बे खोथाखौ आं दहायनिजों रुजुनसै बिथाङा बुंदों दानि समाव आसामखौ सोखावनो दरखार गैला खिन्थु बिथाङा मिथिया नामा बिटिसि सिङावनो जोंहा 40टा डिपार्टमेन्ट दंखायो बे 40टा डिपार्टमेन्टआवनो जि जौगाथाय खामानि जों बेयाव मावजोबनो हायो माथ्र जोङो फान्डिंखौ स्टेटनि थ्रुयै सेन्ट्रेलनिफ्राय लानो गोनां जायो होमबा बिथाङा मोनसे सानाखै नामा जे इयुनाव सेपारेट स्टेट जाबा जों थाफानाय माहारि गुबुन सुबुंफ्राबो उन्नति जाफागोन आसामनिफ्राय थख' जाबानोथ' जोंहा साबसिन जाबायना सुबिदाफोरखौ बांसिन मोनबाय दाथ' बिसोरजों थाफानानै मा मोनदों बेलाय जे जोंहा नै एसटि प्लेना 14टा दं ओमफ्राय ओरै एसटि हिल्सबो थाफाबाय जोंनि रिजार्भेसना गासै माबाल' 10%ल' साख्रिनि बेलायाव होन बा फरायनायनि बेलायाव होन होमबा जों फैनाय लोगो लोगो जोंनियावबोथ' रिजार्भेसन मोनगोन ना बिथांमोना बिटिसि दानायावबोथ' बिथांमोननिबो सिगनेसार होदोंना बेंगलि फेडारेसना दा हाग्रामा बिथाङाथ' बिसोरखौ अयनाय खालामाखै बुंजादों माबा 40टा समस्तिनि जायगायाव बिसोरनो मोनबा अपेन मोनबा नन एसटि रिजार्भ होखाबाय माथो दा बेफोरखौ सानोबा इयुनावबो गुबुन सुबुंफोराबो गुबुन जाथिफ्राबो जोंखौ साननांगौ जे बड'लेण्ड बिनायासो मोजां होननानै मानो होनबा जों थाफाबासो बिथांमोना बहुद सुजुग सुबिदाखौ मोनगोन आरो जौगाथायनि लामाखौ मोनगोन मानो होनबा मोनसे आसाम बादि इसेबां गिदिर जेराव 30टानिबो बारा डिस्ट्रिक्ट थानायाव बिथांमोना बा 126टा एमएलए सिट थानायाव बिथांमोना इसेबां सुजुग सुबिदाखौ मोनगोन होननानै आं सानाखै मानो होनबा जोंनियावनो नै थख' जोंहा बिसोर रिप्रेजेन्टेटिभ खालामनो थाखाय बिसोरखौ दहायबो आं बुंखाबाय नन एसटिनि थाखाय जों मोनबा दोनदों आरो मोनसे अपेन दोनदों इसिबां मोजां सुबिदा थासै बेयावबो ओंखायनो बिथांमोना सानख'वा जानो हागौ सानस्लाबनो हाया जानो हागौ बा सोरनि थुनज्लायनायाव बा सोरनिबा बुंनायफोराव गोदोनि अख्रा भाबखौ लानानै थानो हागौ खिन्थु बेबायदिजों एसे साननो गोनां जासिगोन बिदि सोलिला ओंखायनो बड'लेण्ड बिनायाव बयबो जाथि जन'गोष्ठिया जोंखौ हेफाजाब होनांगौ आरो इयुनाव जोंहा फोथायनाय दं बे जाथारखागोन